Congratulations. हाँ आप पिताजी है, हमको लगा कि बड़ा भाई है। क्या एज है आपका? 90। आपका क्या एज? उम्र क्या है? इतना कम उम्र में यार, आप भी लगता है अराउंड 30-31। और कौन है जीत में? ये अभी हाँ हाँ। Are we helping him? Yes. Kamu dah selesai sana. Cik. Cik. Jewel. Cik pun dah. और उसके बाद क्या कुछ हेल्प चाहिए और? बस आपका एक गारंटी चाहिए कि वो पढ़ाई को कंप्लीट कर सकते हैं। कहाँ में पढ़ना है? अभी फर्स्ट राउंड में पूरा मनपसंद का कॉलेज नहीं मिला तो सेकेंड राउंड का अभी पूरा बेट कोशिश कर रहे हैं। कहाँ? जैसे कि एम्स में ही देखता हूँ। मैं अपनी बहन से भी बात करूँगा आपको। कम। पिताजी आइए, कम फादर कम। आंले बेलायना दंथ'खा थारमाने जोंनि राजानो आसोल जोंनि बर'नि बागै आंनि बागै जंखासो थारमाने जे विभिन्न प्रकारनि बिसिंति नीट कायसा परीक्षाओ आं जोंनि शुद्ध एसटी कैटेगरीनि बिसिंति टप खायमानिसेबो आसो थारमाने हेल्प खायखा आंबो अनेक मुखा दंथ'खा के अबश्य आंनि मामा बाय बाबाबो मुखा दंथ'जांनाय जे जों जोंनि जे बेकवार्ड एरियासनि फायै सोजेराव फायै कायसा लामा तो तबैनाय जारक दंखा ओंखाय अनेक नो खा दंथ'खा के किसा बोसोराव मा मार्क्स खानि 544 के ऑल इंडिया रैंक फाइ माने 42,507 के अनि त्रिपुरानि मेरिट लिस्ट ओंखाय ओवरऑल फाइ 29 के एसटी नि 1 जे तिनि जे नमान थाखो गुबुननि सालाखौ अननो बुंबानि नोंथां फकस जे अपकमिंग जेनेरेशन नि बागै सानानै मुसुमा ओंखाय फरा लेखाओ नर पेशन मा दंनाय ता के जे जों कायसा जगाओ डेडिकेशन रय आरो खार सुगै जों जदि अबनो खायखै अब जे खेफना सक्सेसफुल होनाय के ते सागनो डिस्ट्रैक्शन माने न आरो कायसा सामंगो निनि आरो डेडिकेशन दंफानायखाय न साइड नि डिस्ट्रैक्शन न किसा माने या कारै दंमाखे जाओ जेमन अनेक समय ता दं माने मोबाइल रो थंमानि के अनेक समय दं जेमन ड्रग्स रो अमर विभिन्न ते सोशल नि सोसाइटी त गोबांमा हामिया दं इबल जागा गोबांमा दं अमर नि कफ्लनानि बागखाय नर मा फाने कौर काम के खनाना नांनाय के टीचर काम निनि जदि सिनि जामो दंखाय अक्रा रो सिनि जामो दंखाय बरनि अनेक एडवाइस ना मोनो त माने के जों ता जे स्टूडेंट रो जों दुनियाना न सोया कता अबनो ककबै साजाखै एक्सपीरियंस नि कम के जों बमनो काम हामिया बनो जाजाथाय जों खासि सोया के बने बाके जे एक्सपीरियंस खाय फनु जा जे लामा करो जा रो के बरो न सिनै ब लामा न काम ब लामा न हामिया के एडवाइस ने जों ससमे नाय तै तनाय नांग के ते कायसाखै कष्टनि कुनो दिन तमाने किरि लासि खारथां मा जाया कष्टनि बिसिंतैनो सफलता फल काहाम माननाय नों बोसो जति हमला ज खालि बै कष्ट खायनाय बिसिंति तिनि माहिती कष्ट खाय अनेक न खाका आनिसलाय मा बाबाथाय बेसे कष्ट खायका नै हिमान तिनि जे आनि नक दं माने नक न मा बाबा त याकार खैका के चिंता अ जगह स्टेज खायका जे नक से दं जानाय करे के आनि काका कासा दङ के ब अनेक बरक काहाम के बनि जाके दं खैबा किसा नक र के जों तमाय आनि चुचु दङ के चुचुखे किसा माने 2-3 बছর आगे लाइबे थांखा के जों त जॉइंट फैमिली हिसाबै दं के बचन माने किसा
नायरो दङ जागारो रखा के सा काकाना बेले हामबायरो के आनि नंने बरनो बर जत्ता जना नायमाते के अमनि बिसिनतिनो सिजाखा खिसा नक सिजिनि करे पहिला सेक्रिफाइस असदा खायखा के मा बाबा नि बागे अमखां बेले हामबाय मायाफारो के आनि बिसिनति जने सानानि खाय बनो जे डेडिकेशन मा फरायनाय नों जे टाइमा पुरो मा फरायनाय नों जे माहाय आं फिक्स टाइमा फरायनाय बनो परेखाय आं ते फरायमानलिया आं सालसानि आसा फरायखा खानानि आसा फरायखा या नों टाइम नि नायख्लाय निनि टपिक न नों सोजरा फरायमान निनि जे कन्टेन्ट दं माने अबनो नों भाइके फरायमा नों बनो एफिशिएन्सि बसर रै फराय नों 2 घन्टा ता आसोखा 3 घन्टा ता आसोखा नों बनो तमाइने एफिशिएन्सि जदि आधा घन्टा ते हम खाय अम अर्थ करे 2 घन्टा के 2 घन्टा बखार सुमा फरायनाय के नों फरायमानि साथे साथे खिसा रेस्ट रमाना नाय अम हायरो आं फलो खायखा के हर साल एनी टाइम नों जेहेतु आं स्टुडेन्ट बा नीट न चेष्टा खाय बा हर साल मा फरायनाय के जतन अमन मा साल कॉलेज के ता आंखाय काउन्सेलिं आसो तंगो के काउन्सेलिं राउंड 1 नखाय ता जे तमानाय हिस्टोरिकली जे पास्ट ट्रेन नायमाते खाय आनि जे चाहिदा कॉलेज मान खामो ताफनाय इबार खिसा एब्राबली competition tapon tangka ke bone bisinte kisa चाहिदा कॉलेज मान लिया के काउंसलिंग त सेकेंड राउंड आचोगै ताइ वैसा चेष्टा खाने जंग जक के आशा करी एम्स मानो न एम्स किसा मिड लेवल नि एम्स मानो न आशा त निनुबुमु अनि बुमके जुवेल त्रिपुरा kami खाय बतुवाबारी एडीसी के मोहिनी नगर एडीसी ni bambu बाबुनि बुमके खगेन्द्र त्रिपुरा आमानि बुमके जुवेल झरना त्रिपुरा भाई जरा सोशल मीडिया नायतों नायरक एवं जरा सोशल मीडिया तुम नायरक न नरक जतो साइमानो जे जुवेल त्रिपुरा तिनी आनी कन्स्टिट्युएन्सी नि बिसिङ खबजाक मोहिनी नगर बिसियो बटुवाबारिनि बो आसके टैलेंटेड तो अबनो नुगै सिनि टीटीएडीसी नि चिनि महाराजनि वानसुकमानि बिसिंते जों जारा अमहाय लेखा गोरों हायकाबा विभिन्न नीट उमथुं टीपीएससी उमथुं बा जेकुनु जुदि गाहाम रिजाल्ट फाके जों बंनो सार्टिफिकेट दो एवं बनो फाइनेंशियल हेल्प जों खालायो तो ठीक अबहायनो चिनि जुवेल त्रिपुरा नो चिनि महाराजनि बिसिंते सार्टिफिकेट एवं बनो सुभासु जों खालायका भबिष्यत चिनि बुबाग्रा बनो क'क्राझार जे जेकुनु परिखानियो अवश्य एतेबो हेल्प खालायनाय जों बनायो चिनि टीटीएडीसी नि बिसिंते अबहाय बरकनो जों हेल्प खालायनाय जारा चिनि सोसाइटी हाय केबा चिनि बरक हिसाबे जारा चिनि समाजनि गाहाम बरकनो जों हेल्प खालायनाय तो अबनो वानसुगो बरकनि लाइफो बिनि लाइफो जाते एतेबो कुसु काथों डॉक्टर परिमाथों जों अबनो वानसुगै जों बरकनि बिसिङो जों बिनि बागैबो जों नायनाय जे अबाहाय जे तिनी जे खरकसा बसु जते ते माखे परि बुझे तिनी माखे आसे कसबो काका आबन ते कनि निता कुते का ताम सनेसे अबनो आं वानसुगो जे बिनि परिखानियो जों जेसे फारि जों हेल्प खायनाय चिनि बुबाग्राबो हेल्प खायनाय एवं जों पार्सोनालिबो जों जेसे फारि बिनि जेफ्रो दरकार नां जों बिनि पासे दंनाय अबनो जों बनो क'क्राझार तो अबनो नायो जुवेलनि भबिष्यत काहामुंथु बो चिनि एज ए त्रिपुरा साङै चिनि त्रिपुरा सानि बागै बबो सामुं ताकथों एवं जोंबो बिनि बागै जों सामुं अबश्य तांनाय चेक तो 30,000 जों बनो याफारका चिनि बुबाग्रानि बिसिंते टीटीएडीसी नि बिसिंते तो अबनो तेबो चिनि सीएमओ एवं चिनि बुबाग्राबो साका भबिष्यत परिनानि जेफोर नांनाय आफोरनो जों सुबानाय